प्रमोद बर'न एकबार हुदकसं हेलिकप्टार खयथा ঠেং থাকে এইটো আগত হুদক ইয়াৰ পিছত কোনে জাম্বা তই ড্ৰাইভাৰক বুদ্ধি চোৱা নাই কিয় মই পইচা দিব পাৰিছে নাকি কোনে পইচা দিছে সরকার আহা পিছত মই দিম এটা তেলটো মই ভৰাই আছে কিন্তু ভাড়াটো মই দিব পৰা নাই বাকি ইউজে কৈছে ডাঙৰ দলে দিছে বুলি কৈছে আপুনি কোন ডাঙৰ আমাৰ কি ডাঙৰ দল কোন আছে বিটিসি ইউজি কৈছে এই কথাটো ইউজি কথা ইউজি নহয় আন্ডারগ্রাউন্ড বুলি কই জাম্বা हेलिकप्टारा भट होयो नामा रायजो राजासो भट होयो बेनो जेंनायनि लक्षण बे हेलिकप्टार गिदिंबायनाया बे जाहैबाय एरखेनाय खारखोमानायनि लक्षण बियो रायजो राजासो भट होयो बहाय सेथि नीतिनि खोथा गैया एबसलुट मेजरिटी लानानै इउपिपिएलआ पुनः प्रमोद बर' मानव गेदेर बिथाङा रायजो राजानि भटजों आरोबाव बिटिसिखौ सालायनायनि थाखाय सफैगासिनो दङ बे खाथां जाबाय जेरावबो दोहौआ फैबाय बेखौनो बिथाङा दिनैहाय बायदिसिना बुंदों बेनि बुंनायजों रायजो राजाफ्रा रावबो फोथायला गावहानो गावनि सायाव फोथायनाय गैला दा गावनो बोरै सियान जानो हायो जोंनि बड'लेण्डआव बेसेबां गोरों मानसिफोर दं बुद्धिजीबीफोर दं इन्टेलेक्सुवेलफोर दङ बेसेबां दङ जोंनि साहित्य सभानिफ्राय आरम्भ खालामनानै आरो बेफोराव जोंनि गागि आफादफोर इन्टेलेक्सुवेल डक्टर प्रफेसर इन्जिनियार बायदि बायदि दं गोदो जाथिनि हाबाफारि सोमावसारनायाव दैदेनबोनाय जों गोरों गोरों मानसि दं बे गावखौ मा सानखो बे गावनि खोथा खिन्थु गोरों मानसिया मालाबाबो बिदि बुङा बेखौथ' जों बयबो बुजियो दैदेनगिरि आरो आफादगिरि आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि जे थासारि जोबोद गाज्रि थासारि बिथांनि जे मिडियायाव बुंबाय थानाय बाथ्राफोर जोबोद लासिंसिं बाथ्राफोर बिथाङा खनथाम सिफ जालांनायनि उनाव बिथांनि बाथ्रा बुंनायफ्रा दिनै सारा आसामावनो मिनिथाव सासे कमेडियान बायदि बाथ्रा बिथाङा बुंगासिनो दं जों बर' हारिनि सासे दैदेनगिरि मोनसे समाव बड' लिबारेसन टाइगार्सखौ बिथाङा दैदेनबोदों हिसाबै बिथांनि खुगानिफ्राय जोङो मोजां बाथ्रा खोनानो लुबैयो बिथांनि बे कमेडि खालामनाय बिथांनि मिनिथावना बाथ्रा बुंनाय बेजोंहाय बड'लेण्डआ जौगाया बर' हारिहा जेबो मुलाम्फा जाया गुबुन हारिफ्राबो जेबो मुलाम्फा जाया बिथाङा फैगोन 5 बोसोराव नैबे बिसायख'थियाव गेलेनानै देरहामारोब्ला 5 बोसोराव मा मावलांगोन मा खालामगोन बर' हारिनि थाखाय मा खालामगोन बिटिआरनि थाखाय मा खालामगोन विभिन्न जाति जनगोष्ठीनि थाखाय मा खालामगोन लाइमोनफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय मा खालामगोन बेफोर बाथ्राखौ बुंनांगौ बिथाङा बेखौ बुङाबालानो बिथाङा हेलिकप्टार बाखियाव लाबोदों थाव सोनो गैया हेलिकप्टार आरो माबा माबि होननानै जे कमेडि खालामबाय थादों कमेडि खालामनानै बिसायख'थि बिथाङा देरहानो हानाय नङा बिसायख'थिया जोबोद सिरियास बाथ्रा बिसायख'थिजों जोंनि इयुन दालांनांगौनि बाथ्रा जोंनि इयुन जोलैनि सिमांखौ मोगथां खालामनांगौनि बाथ्रा दङ जोंहा बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो पृथिबीनि गेजेरावनो जौगासिन सारियाव लाबोनायनि मोनसे जोंहा सिमां दङ बर' हारिया 5,000निफ्राय बांसिन मुंख्लं जानायनि उनाव रोजा सुबुङा बेंगुरा जानायनि उनाव जेल जानायनि उनाव दिनै बिटिआर जों मोनदों बेवहाय सासे कमेडि खालामग्रा मानसिनि आखायाव जोङो मिनिथावना मानसिनि आखायाव जोङो बिटिआरखौ हगारनानै होनो हाया।